खुलुमबाय रायजोफोर नै आङो मानो थाखाय खादा लादों नोंथांमोनाबो मिथिलांगोन आं दिनैहाय थारमाने न'आवनो मोननाय माखासे फिथाइ बिलाइ बा बिबार मा माया बाथोन जाजायो आरोना जोंनि न'आवनो थानाय जिनिसफोरखौनो बेखौ आङो नोंथांमोनजों बेफोरखौ बाथोन देनानै शेयार खालामलांगोन नै बेयावनो खुन्थाइ नारा दंखायो खुन्थाइ नाराखौ खाजोबसै खुन्थाइ नाराया बाथोन जाजायोना नै जा मोजां मोजां गाहायावनो मेरला दं नै बेयावबो आं खानानै लाग्रोखानोसै बेखौ खाखांबाय नै दाना नै आङो बेसेल' बांद्राय बुरजा बुरजा खाला मानो होनबा मेरला जागोन नालाय ओंखायनो एसे एसे बानायजोबगोन आरो गासिखौबो होमबा नेक्स्टआव आङो खाहैबावनोसै आलादा मैगं फैबाय थादो नै बेयावबो मैथा फिथाइ मेरला दं बे मैथा फिथाइखौ जानोसै बाथोननो नै बेखौबो एसे खानानै लाबाय आङो दानिया नेक्स्ट आरोबाव खाहैबावनोसै नै गाहायावनो बिबार दङ बेखौ बाथोन जानोसै मोदोमफुल बिबार नै बे मोदोमफुल बिबारखौबो खाखांबाय आङो दाना आरोबाव नागिरहैबावनोसै आङो मैगं बागानावहाय नै बे बागानावहाय बानलुबो मोनखाबाय आङो बे बानलुखौबो खाखानोसै नै बानलुआ बेबायदिनो नै बानलु थफायानो जोंना दा बे न'नि बानलुजोंनो बाथोनफोरखौ देजोबगोन आङो बिदिनो आरो दंबावो बानलुआ बैयावहाय आलदा बिफाङाव नै जाबाय आरोबाव नेक्स्ट फिथाइ नायबावनोसै फिथाइ मोनो ना बिबार मोनो ओमफ्राय बैयाव खाहैनोसै हनै मुदुमफुलाबो मुदुमफुलखौबो खागोन ओमफ्राय बेनिखौ खाला आङो बै आलदानिखौ खाहैनोसै सिङावसो नै खामब्रेंगा खानोसै दाना गङै गङै थांनांगौहाय उन्दुनानै जाजालायनायसो नै खामब्रेंगायानो नै मेरला फिथाइ दं एसे आङो बांद्राय मोननायखौ लाला एसे गोथांखौ लानोसै बेखौ बाथोन जानोसै बेखिनिल' लानोसै आं जाबाय होमबा बेबो मेरला नै उन्दुनानै जाजालायनायसो बिफाङाबो गाहायनो रावबो जानो रोङा दाना नै मुदुमफुल खानोसै आङो मुदुमफुला गाहायावनो माबा नांबाय थाला बेयो एसे माबा मा होनो राजोबखानायखौसो फिसाबाबो राजोबखानाय जाबाय मुदुमफुल आरोबाव दंबावो नेक्स्ट मैगं हालदै लायनि हालदै बाथोन हालदै लायनोसै बैजोंनो दङ हालदैयाबो लायफिनसै आङो नै बे सिंजोंनो हालदैयाबो बेखौ बेयावनो दोनसै हां नै हालदैया माबायदि बेदर खानखोसो खन्थासो लाबोनांगौमोनहाय
गासिखौबो एसे एसे आरोबाव दंबावो मा मोनबावगोन नायबावदो मोनसेल' जासिगोनदां नै जलफिखौ हानसै जलफि नै जलफियाबो बेखिनिखौ मोनबाय आरो नै थाइब्रैसो जाबाय होनबा मैगंफोराहाय दा बेफोरखौ बाथोन खालामजोबसै मा आलदा आलदा रोखोमनि बाथोनाबो गासिखौबो आरो दुन्दिया दंबावो दुन्दिया दङ बेजोंसो बाथोन देगोन ना नै दुन्दिया जा गुबुं जानानै दं बेखौनो फुनांगौ फुनानै गेसें खालामसै एसे नङाबा रज'खौनो हानाय नङा टमेट'आबो जि मेरला टमेट'जों बुंनानै थाजोब्बाय नै दुन्दियाया ini मोदोमबायहाय ओरैजों माखासेया बांद्राय जायाखै दाबोनो ओरै फारसेजोंल' सामब्रामखौबो बे देमबायनायखौ खानोसै बस'नोसै सामब्रामा जोंना माबाखौल' मा होनो गायोसो बे बिजौ जानोल' जासिगोन नै होनबा दुन्दिया सामब्राम जाबाय नै होनबा आंनि मैगं खानायफ्रा जोब्बाय मा खाखोथाय आंबो गोसोआवनो गैला दा सायबासो मिन्थिसिगोन दा खालामसै आङो थाब खालामनांसिगोन नङाबा नै फिसालाया दा जासो जागोनलाय गाबनाया आं थाब खालामनानै लानोसै होनबा गासिखौबो माबाखौहाय बे मोदोमफुलजों नैबे खामब्रेंगाजोंखौहाय आङो हानानै लाग्रोसै माने बिसोरखौ आङो आलदासो बानायगोन नालाय एसे बे माबायावहाय राइस कुकारावहाय स्टिम खालामगोन बेखौ राइस कुकारावहाय हानानै लाग्रोसै आङो ओमफ्राय राइस कुकाराव स्टिम खालामसै रुवा दै खिन्थु बयल खालामा स्टिमसो खालामगोन आंहा बेखौ बारा हानो हायाहाय आङो आखाइया जा मानो मोदोमफुलखौ आंना हाबाथाय दै दांसोम हाबाय थानांगौ दांसोमबाय थानांगौ नङाबा ओरैनो हाबाथाय आखाइ मानसोगारो बेयाव मोदोमफुलजों खामब्रेंगाजोंखौ दोनबाय आङो राइस कुकारावहाय दैबो होनानै लाखाबाय बेयावनो दै होनानै लाखाबाय ओमफ्राय थादोंसै होनबा मोनबाय थादोंसै दाना बेफोर गासैबो मैगंखौ सायनानै लाखानोसै फोसाबनानै लानोसै मा एवजानाय दं एवनानै बाथोन देनांगौ बेफोरखौ बाथोन देनोसै नै सासे गेलेगासिनो दं खरि गजोबबाय मामा खरि गजोबबाय नालाय मामा नै इसे बुम खारनायानो खरि गजोबबाय ना जानोबा न नै जलफि जानोसै जायो रा गेफटारनि गब थांगोन नायबाय थायाबा जाया बेखौ जादों गोथाव नै आङो गासिखौबो बेखौहाय हानानै सुनानै लाखाजोब्बाय गासिखौबो रेडि खालामखाजोब्बाय ओमफ्राय आङो जेबो आलदा बायहेरायाव मोननायखौ होआ आरोना गासिबो न'निखौनो होजोबगोन ओमफ्राय नैबे जलफिखौहाय आङो गोथाङैनो देगोन ओमफ्राय माखासेफोरखौ
माने एसे एसे एवनानै बेजों दांनानै गासिबो जानायनि रेडि जाजोब्बाय जानायाबो नै आं दिनै लाइटआवसो जानो नागिरदों ओमफ्रायहाय नै बाथोनफ्रा दहायनिया देनाया गासिबो नै मोदोमफुल बाथोन ओमफ्राय नैबे मामोनलाय बियो खामब्रेंगा ओमफ्राय मोदोमफुल बिबार जलफि ओमफ्राय खुन्थाइ नारा हालदै ओमफ्राय मैथा फिथाइ ओमफ्राय नैबेखौ एक्सट्रा मोनबाय बेबो न'नि फुख्रिनिनो ना बियो बे मैयानो हानखानायमोन नायाहाय ओमफ्राय बेखौहाय बाथोन देबाय आरोना होमबा आङो जानोसै ओमफ्राय जानानैहाय आङो अबे गोथावसिन मोनदों बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन जानायग्रोसै आं मोनफा मोनफानो फार्स्टआवनो मोदोमफुलजों जानायसै नै जानायग्रोसै गोथाव गोथावसिनबावसो माबा खामब्रेंगाया मोनो जलफि गोखै माना गोखा जानोसै आङो गोखा बेखौथ' आं गोथाव मोनखायो जेनबाबो खुन्थाइ नारा गोथाव हालदै बाथोनखौ जानो गोरोंबाबो गोथाव मोनखायो आङो खाथो खाथोनो दाना गोथाव गासिबो गोथावजोबखा बेनि गेजेराव आङो खामब्रेंगाखौनो थावसिन मोनदों आङो खामब्रेंगा थावसिन गासिबो ओमफ्राय गोथावानो बेखौ थावसिन मोनदों खामब्रेंगाखौ एसेनोसै होमबा आंनि दिनैनि भिडिअ'बा आङो बे न'नि बागानावनो थानाय जायखिजाया फिथाइ बा बिबारफोरजोंनो दिनै बे बाथोनजों ओंखाम जानायखौ आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामबाय होमबा एसेनोसै थेंक इउ फर वाचिं